रायजोफोर आंनि इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ बयखौबो बरायनाय जाहैबाय। आं दिनैहाय नोंथांमोननो नैबे गौरां पार्कखौ देखायगोन। गौरां पार्कखौ नोंथांमोना आंजों लोगोसे नायलांदो। आंनि नामा रुस्ति लाहारि। दा आं नोंथांमोननो गौरां पार्कखौ देखायसिगोन। आङो दारि खर'जों फैनानै दंफैयो। आङो नोंथांमोननो बे माइदि गोनां भिडिअखौ देखायलांसिगोन। नोंथांमोना भिडिअखौ जुदि माइदि गोनां मोनदोंबा लाइक आरो शेयार खालामना हो। ओमफ्राय चेनेलाव गोदानबा नोंथांमोना आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होबानो थ' बिदिबा नायलांसै नैबे माइदि गोनां भिडिअखौ। सिख्रा बेसेबां मोनसेयाव? 20 थाखा मोनसेयाव औ। टिकेट दामा 20 थाखा। गौरां पार्कनि सायाव हाबफैबाय। नायलांदो नोंथांमोना। गौरां पार्कखौथ' बयबो नुखाजोब्बाय, थेवबो नायदो। नै सोरबाफोर बटिं खालामबा नैहाय बटिं खालामनो हायो। दा सानसु थिरखाय रावबो फैयाखै। नै बेजोंबो मोनसे फुख्रि दङ। ओमफ्राय आरो मोनसे फुख्रिया नैबेनो। दाउखि ब्रह्मनि बे बिथां दाउखि ब्रह्मनि नामैनो बे पार्कखौ बानायनानै होनाय जादों। जोनोम साना जाहैबाय 15/3/1965। ओमफ्राय थैनाय साना जाहैबाय 13/7/1989आव। नै बेफोर गासिबो नै उन्दैफोर गेलेग्रामोन, खिन्थु नै सानसुसो नालाय साना गोजौथार, बिनिखायनो रावबो गथ'फोर फैयाखै दाबो। बेरायग्राफ्राबो बारा फैयाखै। बेनो नै भिउसा। दा नैबे बेग जों ओरै मोखांजों बै जों हाबबोदों आङो। हाबबोनाय गेटआ बैनोमोन। साइडजोंबो नै बे साइडजोंबो उन्दैफोर गेलेग्रा दङ। उन्दैफोर माने गिदिरफोरबो गेलेयो बाव, उन्दैफोरल' नङा। आं नैबे साहा लास्ट जोबथारनायाव सौफैबाय। दा नैबेजों ओरै गिदिंलांसै। बेजोंबो नैबेजों गिदिंलांग्रा लामा दंखायो। औ ओरै दै सेरजों देखायहैनोसै आं नोंथांमोननो। बेजों ओरै बे दै सेर सेरजों लामा दंखायो। दै सेर सेरजों ओरै गिदिंलांनो हायो। नै बेलायनो बेनो लोगोफोर गौरां दैया। बे गौरां दैया खाथिथारावखायनो बेखौ
गौरां पार्क होनना बुंनाय जायो। आसलथे दाउखि ब्रह्मनि नामैसो बे पार्कआ। ओमफ्राय नै ओरैनो नैबे फुख्रि, दहाय आं नोंसिनो खिन्थानाय फुख्रिया नैबेनो, बेलाय बे फुख्रियानो। नुबाय जानांगौ नोंथांमोनहाबो, नायलांदो, मोनफा मोनफा देखायलांजोबगोन आङो। नैबे दैया बे बिफां गोनांखाय बारा मोजां नुवाखिसै, बिफां गैयामोनब्ला बिराद मोजां नुगौमोन। बे फुख्रि सेरजों फैफिनबाय आङो, बे फुख्रिया नुगासिनो दं नोंथांमोना बे फुख्रिखौनो। गिदिंनानै खिथाजोब्बाय आं नोंथांमोना आंजों लोगोसे नायलांबाय थाबानो जाबाय। जा गरमलै फाग्लासो, बिदि सान्दुङावहाय भिडिअ खालामजाफेरबायलै, गोलोमनासो थैनोसै, मोखां थोखां जोंजोब्बाय नै। लामाबा पार्लाराव हाबनानै मोखां गोजों खालामनानै फैनाय बादि जाबाय। दसे जिरायनोसै एकदमबारे गिदिंजोबनानै गोलोमफ्रुजोब्बाय। बारबो गैया, एसेल' बार बारदों। आरो हरैथ' आंनि भिडिअ नुबाय जागोन नोंसोरो, हरैथ' मालाय जरा जरा गोजा नालाय, जोंहाथ' बोराय मानसि। ओमफ्राय ओरैनो ब्लग बानायबाय आं, अबेबा बानायबाय, अबेबा बानायाखिसै। दा जाखिनि बानायदों बेखौनो नायदो नोंथांमोना। ओमफ्राय दसे रेस्ट लाथ'नोसै। ओमफ्राय फुख्रि सेराव जिरायदों। बेजोंबो बट सालायो, खिन्थु बटखौ रावबो सालायबोआखै दाबो। माने एसे साना गोजौयैनो दं नालाय, दाबो रावबो फैयाखै। दा मथा मथि मोनाबिलियावसो बांसिन फैयो मानसिफ्रा। दसे जिरायथ'नोसै बावनो, ओमफ्राय बैयाव एसे हैया जरि गेलेहैबावनोसै आङो, गोरलै गथ' बादि। नायलांदो बिदिबा नोंथांमोन। अखा हाबा एसे बेरायनो उसुबिदा जायोलै, मानो होनबा एसे जायगाया गाहाय ना, एखे दैस्लोम थाजोबनानैनो माबा जाया। हनै बैयाव हैया जरै जानोब्ला बाव थांनांगौआ एसे जारला जायो। ओमफ्राय ओरैहाय नै दासो गांसोखौ हागासिनो दङ। गांसो जाजोब्बाय नङालाय, दैज्लाङाव कन्ट्रल खालामनो हाया। साफा जासिगोन कयेक दिन उनावनो। बेलायनाय गासिबो दैजोब। बेलायनाय बेजोंबो दै। हारसिङै दसे हैया जरै खालामनानै थांसैलां, रावबो गैयाबा माथो खालामबावनो। इन्जय। हारसिंसो, रावबो गैया,
दसेल' बेरायबाय ओमफ्राय थांफिनसै नैलाय खनसे खननैल' खालामसै ओमफ्राय मेंगाबाथाय थांसैबो ओंखारबाय खालामबाय थालालै जाबाय दिनैना जासिगोनलाय नोंथांमोन दिनैनि बे माइदि गोनां भिडिअखौ नायनानै माबादि मोनखो कमेन्ट बक्सआव लिरख'बानो जाबाय ओमफ्राय चेनेलाव गोदानबाथ' चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होदो ओमफ्राय आंहा मोनसे फुराना चेनेल दङ नैबेथ' गोदानसो बर'निया मोनसे हिन्दी चेनेल दङ रुजुथाय लाहारि सार्च खालामनानै मोनगोन आंनि चेनेलखौ नोंथांमोनहा बेखौबो साबस्क्राइब खालामना होदो ओमफ्राय नैबे भिडिअखौ जुदि मोजां मोनदोंबा लाइक शेयार खालामदो ओमफ्राय दिनैनि भिडिअखौ बावनो फोजोबनाय जानोसै लोगोफोर एसेनोसै गोजोन्थों जै बर' हारिनि